आरो बे मोनाबिलि समनि थाखाय इसोरखौ हामबाय होनायजों आङो नैबे समावहाय बिसेस आंनि जि बिसाजो बयबो मिथिगौ इसोराबो मिथिगौ इसोरनिनो होनाय मोनसे आशीर्बाद बे बिसाजोआ नैथि बोसोरावहाय आगान सुरो दिनैहाय 1 तारिख डिसेम्बर दा बेनिखायनो नैबे नैथि जि बोसोर बेखौहाय आरोबाव बिनि जोनोम सान हिसाबैहाय फिसा मोनसे आङो केक हानो सानबाय इसोरनि मुङावहाय इसोरखौ हामबाय होननायजोंहाय ओमफ्राय बिनि थाखायनो बेयावहाय आंजोंहाय बेबायदिनो हेफाजाब होनो थाखायहाय आर'जनि गेजेरजों बेबायदिनो हेफाजाब होनो थाखाय नुजाफैनो हानाय जोंनिनो मण्डलिनि मानगोनां जोंनिनो फालक देखन सेक्रेटारि आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिबानाव आरो महिलाफोरनिबो माखासे लिडारफोर ओमफ्राय उन्दै गथ'फोर ओमफ्राय जेसेबांनाखि बेवहाय आंनि ओरैनिफ्रायबो पार्सनेलि आलासिफोरबो दंफैयो आङो बयनिसिमबो बे समावहाय आंनि गोसो गोरबो इसिंजों हाजासे हामबाय होनाय जासिनाय थादों बे समावहाय आंखौहाय नैथि बोसोरावहाय बिसाजोआ आगान सुरनाय हिसाबैहाय बे समाव आं रंजानायजों इसोरखौ हामबाय होननायजोंहाय बे समावहाय आङो केक हानो सानबाय बे समावहाय आङो खावलायनो सानदों फैबाय थानाय समावबो जाहाथे इसोरा मोजाङैनो माने दैदेनलाङो मोजाङैनो इसोरा फेदेरलाङो गासैबो गाज्रि माखासे दुखु निदानफोरनिफ्राय ओमफ्राय गोबां बेबायदि समस्याफोरनिफ्राय इसोरा आंनि फिसाजोखौहाय माने मोजाङै दैदेनलाङो आरो बेबायदिनो भबिष्यतनावहाय इसोरनि बोर गोनां जायो बेनि थाखायहाय नोंथांमोननिसिम इसोरनियावहाय आर'ज खालामनो थाखाय आङो बे समावहाय नोंथांमोनखौ आङो इनभाइट खालामनाय जाबाय जेसेबां बेवहाय नुजाफैनो हाबाय बिथांमोननिसिम दा बेनो जाहैबाय आंनि माखासे बुंनांगौआ गिबियावनो जोंनि गासैबो गोथां अनसुलाफोरखौ आङो हामबाय होग्रोबाय आरो नैथियावहाय बे न'खर लोगोसे बे न'खरावहाय जि प्रग्राम खालामदों बे प्रग्रामखौ जाफुंहोनो फैनाय गेदेर उन्दै बयनिसिमबो आं मावनाय आरो सिबिनायखौहाय आङो मण्डलिनि हिसाबैहाय मण्डलिनि जानानैहाय आङो जासिनाय जाबाय बे समावहाय आङो बयखौबो हामबाय होननायजोंहाय जोङो जे उद्देশ্যआव जि प्रग्रामावहाय जोङो बेवहाय न'खरनिफ्राय लिंनानैहाय जोङो नुजाफैनो हादों जों मिथिखाबाय आरो बिथाङा जोंनो मिथिहोखाबाय जे ब्रेनिया बोसोरनै हाबबाय आरो देग्लाय बोसोरनै जाबाय बे ब्रेनिनि नानिनि बार्थडे होननानै जों बयबो मिथिबाय आरो बेजों लोगोसे न'खरा जोंनोहाय बिदिनो गोजोननाय होनायजों खावलायदों जे बे ब्रेनिनि थाखायहाय जाहाथे जोङो बयबो आर'ज खालामनानै होयो बे न'खरनि थाखाय जोङो आर'ज खालामनानै होयो खावलायदों बेनिखायनो आङो खावलायबाय जोङो बयबो बे समावहाय बे न'खरनि थाखाय जोङो लोगोसेयैहाय जों आर'ज खालामनानै होनि जोङो बे नानि गोरलैनि थाखाय आर'ज खालामनानै होनि जाहाथे इसोरा बेबायदिनो खाङो दैदेनलाङो आरो बे न'खरा गोजोन न'खर हिसाबैहाय सोलिलांबाय थानो हायो जोङो बेबायदि इसोरनावहाय जोङो गथायनानै होयो लोगोसे बे बार्थडेनो रंजानाय हिसाबैहाय जि केक लाबोदों बे केकखौहाय जोङो इसोरनोहाय जोङो गथायनानै होदिनि आङो गारजेन बिथांनियावहाय आङो सोंदोंमोन एसे गुबुन गुबुन प्रग्राम लागोन नामा होननानै नाथाय बिथाङानो गुबुन गुबुन प्रग्राम लालिया माथ्र जानायनि प्रग्रामल' होननानैहाय मिथिहोनायखाय गुबुन गुबुन प्रग्राम जायाखिसै जोङो थोंजों आर'जल' खालामनानै जानाय हाबाफारि लागासिनो बे जोङो लोगोसेयैहाय जोङो गोरा रोजामा होदो एसे ममखौ सुखुमार होग्रोदो Tebal happy birthday
सुखोमोन जों स्टार्ट खालामनो जाबाय Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, dear Bereni. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear Bereni. Happy birthday to you. Abang Salim boy. Sekalian lah macam. Boleh. Sekali. Nah, abang ni pun dia. Ayu. Hey, awe. Dah dah beri ni apa? Dia sana ni dia sana. Lanjut. Mai, gila-gila sana.